তোমার কিছুমান তথ্যক মই 1 সেকেন্ডত তোমার কেড়ে হেব পারে, কিন্তু মোর মানবতা থাকার কারণে মই কিছু তোমার ব্যক্তিগত আক্রমণ করা না, কারণ তোমার নিজের নপুংসক এই উঠতি পেলে গাখীর ওলা বাচ্চা এটাই বড় বড় কথা জন্দাজ করার অধিকার তোমার নাই। जिगाब माइहुं जोंनाय बायदि ब्लाउ जोंबाय स्रोब गोमोरनाय बेफोरबायदि हालोद जादों नामा, जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारि, ट्रेक्टरनि फिरफिला न'खर न'खर रानथिंबायनानै भटार्स रायजो राजाखौहाय बिपिएफआ बिपिएफ गावनि परिस्थितिजों लोगोसे गावनि पजिशनाव दङ, जामनोबो थाङा जिनोबो थाङा, जेरै दं ओरैनो दं। दैदेनगिरिफोरा नंगौ निश्चय सोरबा थांदों सोरबा फैदों, माने बुंनो थाङोब्ला दिनै जायखौ लानानै बिपिएफआ बदनाममोन बिथांमोना दिनै मोनसे उद्धार जाबाय जे बिबारा बारबाय जेरै मेरे बारबाय माबोरै जाबावगोन दा बिबारानो बिबार गाड़ी खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो हेलो एसपी ब्लग चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। आङो मोनथाम भिडिअ क्लिप्सनि फारसे नैबे भिडिअखौ रिप्रेजेन्ट खालामनो सानदों, बारा गोबाव सम लाया लोगोफोर। गिबियावनो जिएसपि गण सुरक्षा पार्टीनि जन दास बिथाङा गोख्रों रावजोंहाय सोंखारिदों। बेनि सिगां दिलीप शइकिया बीजेपी आसाम भारतीय जनता पार्टी आसामनि रायजिक बीजेपीनि प्रेसिडेन्ट बिथाङा मोननै सीटखौ हगारना होगोन नैबे स्पष्ट, नैबेखौ सावरायथ'ला नोंथांमोना मोनथिखागौ। नाथाय बेवहाय खनले रायखांजाबाय थानाय जोंनि माहारियारि आफाद बिथांनि मुंखौ जे मुंख'गासिनो दङ जे बिथांनोबो जोङो ओरैबायदि सीटखौ हगारनानै होगोन। बिथाङा नो डाउट बबे मोनसे पार्टीजोंहाय गेलेगोन गेलेया, किन्तु जों बिथांनि एगेन्स्टआवहाय पार्टीथ' होआ बा केन्डिडेट होआ। देट मिन्स जोबोद क्लियार बा माबा मोनसे इसारा हयथ' मोनदों जे दिपेन बर' माहारियारि आफादनि आफादगिरि दिनैसिम दङ, जिहेतु बिथांमोननि जि बडि चेन्ज जानांगौमोन बेयो जायाखै। स' माब्ला जागोन बेखौ नेनानै थाबाय, किन्तु बिथाङा राजनितिकआव हाबगोना खाथाम, हयथ' बिजेपि बा इउपिपिएल माबा मोनसे। नाथाय इसाराया माबायदिहाय होदों बेखौ नोंथांमोना नायदो। যোৱাকালি আপোনালোকৰ প্ৰশ্নৰ উত্তৰত আমি কৈছিলোঁ, একে স্থিতি কৈছিলোঁ আৰু কৈছিলোঁ বৰ্তমান এফচুৰ সভাপতি হিচাপে দায়িত্ব নিৰ্বাহ কৰি থকা এজন উদীয়মান যুৱ নেতা, তেখেতেও যদি ভৱিষ্যতৰ দিনত ৰাজনৈতিক পথাৰখনত আহিবলৈ বিচাৰে বা আহে, তেতিয়াহ'লে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়েও তেওঁৰ য'ত ইলেকশ্যন খেলিব, তেওঁ ইপিপিএল পৰাই খেলক বা অন্য পাৰ্টীৰ পৰাই খেলক, আমাৰ কথা নাই। যদি তেওঁ আহে ৰাজনৈতিক ক্ষেত্ৰখনত যোগদান কৰে, তেওঁ খেলা স্থানটোতো আমি ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে প্ৰাৰ্থিত্ব নিদিওঁ। जन दास होननाया व्यक्तिया मा बुंदों, मुखत जे लजन लयनो, लजन माने माखौ फोरमायदों, चक्लेट बा गोरलै गथ' खुदियाफोरा जे बायदिसिना हाबि जाबि मेथाइ चक्लेट बायदिसिना जे लायो खुगायावहाय, बेखौ मोनाब्लानो गाबो, बेफोरबायदि दिनैहाय जोंनि मानव गेदेर मुसलपुर बियाबनि मानव गेदेर इएम राकेश ब्रह्म बिथांखौहाय ओरैबायदि सोंखारिदों, माने बुंनांगौ सोदोबानो गैला। आरो मोनसे बिराद गिदिर एलिगेसन बिथाङा फोसावदों जे बिथांखौ दिनै 1 सेकेन्ड बा 2 सेकेन्डबो समाय नाङानो बिथांनि जाखिनि केरियार बा जा दिनै बिथांनि जि थासारि, बिथांनि जि मासि, बेफोरखौहाय फोजोबस्रांनो 2 सेकेन्डबो समाय नाङा। আজি তাৰ মুখত লজন থাকে, লজন বুলি যে কওঁ বাচ্চাই, সি কি কৰিব পাৰে? কিমান মানুহক ৰাম ঠগন দি কেনে সি মানুহৰ জীৱন শেষ কৰিব ওলাইছিলে। তেওঁ আগ নাযাতে ৰাকেশ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ
মই কৰা প্ৰশ্ন উত্তৰ দিব এৰিকেনে জন দাসে কোন সংগঠন, জন দাসৰ সভাপতি কোন, হু আৰ ইউ? তোমাৰ উগ্ৰ মতবাদৰ সৈতে ছাত্ৰ আন্দোলন কৰাটো তোমাৰ মতধাৰণা সদায় উগ্ৰবাদী আছিল। লাজ লাগিব লাগিছিল। তুমি অসমীয়া আৰু অনাবৰৰ এজনে অনাবৰৰ হৈ তুমি যি আক্ৰমণ কৰিছা, এই আক্ৰমণ কিন্তু আচলতে মোক কৰা নাই, ব্ৰিটিছৰ 22 আক্ৰমণ কৰিছা। এই আক্ৰমণৰ প্ৰত্যুত্তৰ এই তুমি দেখা পাইছা ইয়াতে। কেৱল জন দাসৰ কাৰণে নহয়, এই মাটিৰ সমস্যা কেৱল জন দাসৰ নহয়, এই সমস্যা তোমাৰো সমস্যা। সাৱধান কৰি দিছোঁ, কাৰণ কিয় তোমাৰ কিছুমান তথ্যক মই 1 ছেকেণ্ডত তোমাৰ কেৰে হেৰাব পাৰে, কিন্তু মোৰ মানৱতা থকাৰ কাৰণে মই কিছু ব্যক্তিগত আক্ৰমণ কৰা নাই। কাৰণ তোমাৰ নিচিনা নপুংসক এই উঠি পেলাই গাখীৰ ওলা বাচ্চা এটাই বড়ো অৱনৰ কথা জন দাসক কৰাৰ অধিকাৰ তোমাৰ নাই। बेबायदि दिनै अबस्था। बेनिफ्राय बे जिथु आङो इन्ट्र होनाय भिडिअ बिबारा बारबाय होननाया आं दिनैहाय न'आव फैदों। फैबाय थानायावहाय आंखौ स्कुटिजोंहाय आङो लामा ससेनिफ्राय आंखौ पिक खालामफैबाय। ओमफ्राय बेवहाय आं ओरैबायदि नुसनबाय, माने बिबार फारसेथिंहाय न' ट्रेक्टरनि फिरफिला। दा बे एकदम मोनसे कपिकेट पलिसि, जिहेतु थांनाय बाराव जोङो BPF हान्जानि गोबांथार बेबायदि न' जिहेतु मोनसे बे कभिडनि समावहाय गोबाव सम माने गभर्नर रुलाव थांनाय समावहाय नार्भास जानाङा बा पार्टिनि स्पिरिटआ थाबाय थाथों होननानैहाय बेखौ मोनसे ओरैबायदि होनजायो, माने नुबा माने गोसोखांनाय बेफोरबायदिहाय मोनसे सिम्बल बिथांमोना न'खर न'खर फ्लेगखौहाय होदोंमोन। स' दा बे एखे ट्रेन्डखौ दिनैनि समावहाय UPPLआ फल' खालामदों, माने माबा मोनसे निस्सय बिथांमोननि इसारायाव फैदों बा बिथांमोना मोनसे सन्देह जादों जानांगौ जे दिनै बावगारलांनो हमबाय नामा। अब्लाथ' बहा 17 बोसोरसिम रायजो राजाखौ बुरखायनानै दोननो हानाय पार्टिजों दिनै 5 बोसोरावनो ओरैबायदि हावदावजोंहाय जाफुंनानै जाखांफुनानै दिनै अकस्मात बै जिगाब माइहुं जोंनाय बायदि ब्लाव जोंबाय स्रोब गोमोरनाय बेफोरबायदि हालोद जादों नामा। जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारि, ट्रेक्टरनि फिरफिला न'खर न'खर रानथिंबायनानै भटार्स रायजो राजाखौहाय गोसोखांहोनो थाखाय बिथांमोना खावलायदों। बेफोरबायदि मोनसे सिगनेल, माने जों थागोन ना थाला बेनि खुनु गेरेन्थि गैला, बेफोरबायदि फोरमायनो सानदों नामा। जायखिजाया हक बिबारा बारदों होननाय मेथाइयानो बेनो जाबाय जे दिनै जिमानखि ट्रेक्टरा जेरै मेरै गायसना मानो, खिन्थु बिबारा हले नेशनेल हाइवे होन, स्टेट हाइवे होन, मोनफ्रोमबो जोंनि BTCनि जिल्ला जिल्ला होन, बिथांमोननि मावखुलि होन, खिन्थु बिबारा हले माबा मोनसे गोहोम खोलैगोन बे रोखा। BPF गावनि परिस्थितिजों लोगोसे गावनि पजिशनाव दङ, जामनोबो थाङा, जिनोबो थाङा, जेरै दं ओरैनो दं। दैदेनगिरिफोरा नंगौ निस्सय सोरबा थांदों सोरबा फैदों, माने बुंनो थाङोब्ला दिनै जायखौ लानानै BPFआ बदनाममोन बिथांमोना दिनै मोनसे उद्धार जाबाय जे बिथांमोना दिनै बै मोनसे हान्जायावहाय हमहैफिनलायबाय। दा बेनिखायनो थांब्लाबो बेनो, थाङाब्लाबो बेनो, माने नों हाजारखि फोसाबा मानो बे जोंनि मोनसे नेचार। दिनै UPPL पार्टिया जिमाननाखि गोथार प्लेटफर्म बानायनो सानदोंमोन बे दिनै गुबुंले जाबाय, आरो बेनिफ्राय नोङो हाजारखि सरबाबो गोग्गो दैखौहाय बाव मोननाय नंला। एग्जाम्पल महरै दिनै आं बुंलायनांगौ दरखार गैला होननांगौ, दा अब्लाबो हब मन्त्रि, बेनिफ्राय जोंहा डेपुटि CM आरो मा बुंबावनांगौ, बेखिनियानो फोरमान। आरो बेनिफ्राय आरो बाखि मेरला सेला बेला दंबावो, बेफोरखौ आङो दिनै माने बे भिडिअनि गेजेरजोंहाय बुंथ'ला। बाखि जन दास सोर, दिहिरा समष्टिनि गण सुरक्षा पार्टिनि बिथाङा गोख्रों दैदेनगिरि, बिथाङा जा बुंदों खोथाया राइट। दिहिरा समष्टिनिफ्रायहाय बिथांमोननिफ्राय सिटखौ बोखांना लांनाया सहज नङा, आरो UPPLनि थाखायथ' बे एकदमबारे माने 100%
नील बिथांमोना बाहाय माने घनेश्याम दास नोंथांमोना मिथियो बावैसो सिगां बोसोरसे जालांबाय दां बिथांखौहाय EM मासिनिफ्राय बोख्लायदोंमोन स' बेजों रोखा दिनै मुसलपुर आरो दिहिरा समस्तियावहाय GSP दोलोआ UPPL हान्जाखौहाय गोबां खहा खालामगोन दा बे फैबाय थानाय समाव जों मोनथिगोन बिथांमोना सोरजोंहाय आखाइ हमलायहैयो जेन हक प्रमद बर' बिथांखौबो मोजाङैनो बुंदों बिथांमोननि पार्टिनि परिस्थिति बिथांमोननि पजिशन थासारिनि सोमोन्दै बिथाङा गोख्रों रावजों बुंदों बाखि लोगो मोनबावगोन रायजो नोंथांमोन गाबोननि भिडिअ'आवहाय आङो दिनै एसे रेस्टलेस मोनदों गाबोन गासिबो खोथाखौ क्लियारलि सावरायबावो टिल देन स्टे टिउन्ड बाय बाय